गंजिताखौथ' उफाय गैखाला आङो किडनेपिं केसावनो केस होमारनांसिगोन बेखौहाय फिसालाखौ सोरनोबासो फानखो ना माखो बेखौथ' मिथिया बेनि फारसे एक्सनखौ लामारनांसिगोन एक्सन लायागौ मानि जानाय नंला बेथ' सोलेर फांगारखा गोदोनिफ्रायनो जयदिनखालि आं बे मानसिखौ लोगो मोनगोन केस माबायाव लोगो मोनगोन ओइदिनखालि आं फोर ससियेल मिडियानि गेजेराव मिडिया गिदिर गिदिरखौ लेंहरनानैसो बेनि गासिबो डिटेल्स प्रुफखौ देखायजोबगोन आङो दाख्लैनि होनायाथ' नमुना फिसासो खुलुमबाय लोगोफोर गनजिता बर' गनजितानि बागै आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों गावनि हौवाया माने बेखौ फानग्रा होनना बुंदों आरोना बेफोरबायदिनो बिसोर सानैजों नांलाय खमलाय जाबाय गनजिताजों ओमफ्राय थरगन बिनि हासबेन्डजों माने दा साइड जाना दङ आरोना गथ'आ सासे दोङो फिसाला गिदिरखौ हौवाया लादो ओमफ्राय फिसा उन्दै खासेखौ बिमाया लाना थांदो जाहैबाय गनजिताया दा बे गनजिताया बहा थायो बबेनिफ्राय रग' फैसा मोनो मबाइलखौनो चेन्ज खालामबाय थायो गंनै गंथाम बेयो देहा फाननानै बेफोरबायदिनो मबाइल लादों देहा फाननानै सलायना जादों बेफोरबायदि आं बुंनाय बाथ्रा नङा बियो गावनि हासबेन्डआनो बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायग्रोना लानायनिफ्राय आंनो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दा आङो आपडेट लाबोनाय जाहोना जाहैबाय बिथांमोनखौ आङो जमा थाजानो लुबैदों आरोना हौवा हिन्जाव सानैजों गेंग्रें गुंग्रुं जायोबा माबा मोनसे नांलाय खमलाय जायोबा जोंना बर'फोरा सोरबा फाथैलाय बिसिनाय डाइभर्स खालामनाय बैफोरबायदियानो जोंहा गोबां नुनो मोनगासिनो दा बेनिखायनो आं बुंदों लोगोफोर गनजितायाबो जेरैबायदि हौवाखौ गारनानै थांदों न'सिम फैनानै रायजो संसारखौ मोजां जाफिनब्लानो जाबाय सोरनि न'खराव नांलाय खमलाय जाया गासैनिबो न'खराव नांलाय खमलाय जायो हौवा हिन्जावनि गेजेराव दा बेखौनो नोंथांमोना गथ' गारनानै बिबो हिन्जावा गनजिताया बुङो थरगना हौवा हिन्जाव गोदान लाथोंसै आरो थरगनाबो बुङो बिनि हासबेन्डआ बुङो गनजिताखौ बिबो हौवा गोदान हाबा जाथोंसै संसारा मा जागोन बिदिब्ला बुंनो हाला गुबुनखौ आङो बुंदोंसो नाथाय बिसोरो मानिगोन ना मानिया बिसोरखौ आं मिथिया मानो होनबा जों हौवा हिन्जावनि गेजेराव जोङो हाबसननानै रावखौबो बुजायनो हाया बा जोंनि बुजायनायजों बिसोरो मानियाबो जानो हागौ गाव हौवा हिन्जाव सानैजों अनलायलायना जाबासो न'खर जायो होननाया बेनिखायनो बिसोर सानैजों मिलायलायब्लासो हौवा हिन्जाव सानैजों गोरोबफिननो हायो लोगोफोर दा बेनिखायनो आं नुनो मोनदों गनजितायाबो बुङो बेखौ दाय होयो हौवायाबो बुङो बेखौ दाय होयो सोर सासेखौ जोंलाय मानिना लानांगौ जाखो नांलाय खमलायाव सानसे नङा सानसे जाखायो नोंसोरनिल' न'खराव नङा बेसां गुबुन मानसिया फाथैलाय बिसिलायनाय जादों बुदलाय खुदलाय जादों सोरबा बुदलाय खुदलायनिफ्रायथ' गोरोबनो हादों सोरबा गोरोबनो हायाखै फाथैलाय बिसिलायदों दा बेथ' बहुद प्रब्लेम गथ' खांनानैबो गथ' थानानैबो फाथैलाय बिसिनानै जुदि हौवा हिन्जाव गारलायोब्ला नोंथांमोना मा बुङो बुंनानै नाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनानै नाय दा हौवा हिन्जावखौथ' जों जेबो बुंनो हाया बिसोर दायखौ सोर मावदों सोर मावाखै आंथ' बुंखायो डाइरेक्ट रावनिबो नाम लाया गनजितायाबो दाय दोङो बिनि हासबेन्डआबो दाय दोङो आं सासेखौल' दाय होआ सानैखौबो दाय होयो आं लोगोफोर बेनो आरोना गुड नाइट लोगोफोर नोंसिनि सिगाङाव मा बुंबावनो आंना दिनै फिसालाया देरसिनाबो दहाय बेलासिनि फासथानिफ्रायनो न'आव दासिमबो गैया गामि गंसे नागिरजोब्बाय आं दहाय बेलासि दासिम नै दासो सफैदों आं न'आवहाय दासिमबो गैया अबहाय थांखोथाय मा खालामखोथाय ना बिमायासो सोरनाबा फन हरनानै अबहायबा बेखौबो माबाहैखो ना माखो मिथिला गनजिताखौथ' उफाय गैखाला आङो किडनेपिं केसावनो केस होमारनांसिगोन बेखौहाय जेरेखम दा गावनि फिसाला उन्दैसिनखौबो बेबायदि खालामदों बियो गावथ' दा आजादि बेरायगासिनो दं ओरैबा ओरै नोंथांमोना नुगासिनो दंबायबो ओरै रिल्स लालाय ओरै माबा लालाय ओमफ्राय फिसाला माहाय दंहाय गैया होमबा फिसालाखौ सोरनोबासो फानखो ना माखो बेखौथ' मिथिया बेनि फारसे एक्सनखौ लामारनांसिगोन एक्सन लायागौ मानि जानाय नंला बिसिनि न'खरनि मानसियाबो एसे दुगिथारदां गोराथारदां एक्सनखौ लामारनांसिगोन एक्सनखौ डेन्जार सिस्टेम खालामनांगोन आंहाथ' थाखा फैसाबो गैया मालाय गावनावसो दं थाखा फैसा सोलेर फानना मोननाय थाखा फैसा दं बिदिनो दुगिथार बे सोलेर फाननायजों केसखौ गेलेथों आंनि मोदोमनि थैखौ दै माबानायनि फैसाजों बेखौ माबागोन आं केस गेलेगोन आं नायनां बेथ' सोलेर फांगारखा गोदोनिफ्रायनो जयदिनखालि आं बे मानसिखौ लोगो मोनगोन केस माबायाव लोगो मोनगोन ओइदिनखालि आं फोर ससियेल मिडियानि गेजेराव मिडिया गिदिर गिदिरखौ लेंहरनानैसो बेनि गासिबो डिटेल्स प्रुफखौ देखायजोबगोन आङो दाख्लैनि होनायाथ' नमुना फिसासो अनेक दं आंनावहाय
कन्डिसननि फारसे देखायनांगौआ हाजार दं आंनाव स' नोंथांमोना नेदो बेखौनो आरोखि